दिनै फागुलिजिखौ होनानै दिनै साखि साखि आसार साखिखौ लानानै दिनै जोंनि बे समनि बेलाजों जों दिनै बे खामानिखौ मावनो सानदों आरो फंसे बुंखानाय जायो जिहेतु होदोरै होदोरै जेरावखि थाङा मानो गारि घरा गाखोआ मानो दिनै बिबाया बहा थाङामोन बहा मानो होननानै जाहाथे लामा सामायाव लोगो मोनोबा बेफोरबायदिखौ लोगो मोनस'नोबा जाहाथे रायज्लायथों होननानै आं बेखौ सिगाङावनो खावलायखानाय जाबाय दिनै आङो बारा गोलावखौ बुंला नैबे जोंनि जेनोथे गोदोनि जों नियम बायदि खालामनानै गावबागाव आसनखौ दिनै फिय बन्धुथा होननाय बायदि बेखौ गावबागाव थालखौ बे दैखांनानै जोङो सोलाय सोल' खालामनो थाखाय रायजोफोरनि सिगाङाव बेखौ बेबायखौ जों सिन्ना फरायसो होनानै जों बेखौ बुंथिनानै होबाय आङो आखि जों बे आगदा बैहा बेखौ agak ayo दिनै जोंनि दिनै आयो दिनै सोलाय सोल' खालामहांदों जेरेखम बिर हनुमाया दिनै बै थैफोरनि सक्ति सोला हाबनायाव दिनै मोनसे गन्दमन्द हाजो थांनायाव दिनै मा होनो हु हानि दिनै भबान खालामनायाव दावबाय जानो थांनायाव दिनै बिसि खानायनिफ्राय बे बेला सफैदों दिनै आङो नैबे लाहाय थाल थुलुसि साखि साखि आदर साखियाव आं दिनैसो बुंबाय बेखौ दा बिथांमोननि रायजोनि मेगनावनो दिनै बिबाय खाबाय होननानै बुङोबा दिनै बिबाय खाबाय होननानै गामियावबो जाथि गेदेरफोरनो बेखौ फोथायनो हासिगोन दिनैनिफ्राय बिबायगिरि बिबाय जाबाय आरो दिनैनिफ्राय बिबाय असे जाबाय दिनै बेखौ थाल बासनखौ सोलाय सोल' खालामनो हासिगोन थुसि दाफोनो दे agak आखि दे खुलुमनानै हर दे खुलुम थुसि दाफोना सान सातबार नामा फिजों नांगौ बेलाय जाबाय दिनै बेला जोबथानायाव दिनै जोंहा आरो मोनसे दंबायो नैबे जोंहा थाल थुलुसियाव गाखोना दङ बिथांखौ माने दिखांनाय होनगोन मानसिफ्रा जिहेथु नैबेखौ सोर देरसिन आलिंगु खालामनो थाखाय बे गोदोनायाव मोनसे आर'नाइ बायदि हरनो थाखाय जे देरसिनखौ हरदो आरो दुइसिनाखौ हरदो बेखौ खननानै मोनफा लानानै नाबो गावबागाव थोरसिनिखौ कालारा एखे जाबाय बेलेग बेलेग जानांगौ मेगन साया होमबा ओंखायनो एखे सोलायनायाव एखे जाबाय सोर हरनांगौ दे आखाइ खब रायजोफ्रा आयो जोंनि साखि साखि आसाम साखि दिनै गासै खालामबाय दिनै जोबथा होनायाव आरो मोनसे दंबाय जोंहा बिथांफोरा बियो जादों मोनसे बिबायारि खानायाव बिथांमोननि आखाइ खलासिबाबो जोङो रायजोफोरा बेसेबां दाबिया जों बेखौ बुंनो हाया खलासे बाबो लायनानै रायजोफोरखौ लोंहोनांगौ दिनै जोबथानायाव आं बेखौनो बुंनानै सानैजों आलिंगु लादो आरोखि ओइ हनुमान बायदि ओरै फै आलिंगु ला आखाइ खब आयो नंगौ बुंग्राया दिनै रागा खौना दिनै आफाखौ साखि लानानै बे सिङावनो आंनि खामानि मावनायखौ आं इसोरनो फुजिना जै बोराय बाथौनि दे दानिया सिखांनानै फिथ्रि मासे खुलुमसो सानो पकेटाव गैयाबा लाथ'नानै नों बे फैसाखौ खिन्थानांगौ दा नों गाबोन
खमायनाय गैया आं बयनिबो गैया गैया आंबो बेखौ मिथिला मा जाबाय होदो र' बेथ' जोंनि माबायानो बुंबायबा बेथ'सो मानिबाय साया बुंदोंमोन गोदोबाय खिन्थु बे बुंदोंसोथ' दा बावहाय बेबायदि बुंबाय बेखौनो होदों जाबाय खिन्थु थाइसेखौ होदेर थाइसेखौ नांथारगोन खिन्थु दामा आसल थाइसेसो मेन नांगौबा हावल'ला थाब मोननायनि दा थाइब्रैखौ हरथों जोंनो बार सासेयाव थाइबा होनांगोन थाइबा सासे थाइबा होनांगोन मालाय सासेयाबो बारासो बिनांगौमोन आंथ' बारा बिखादोंमोन आंनो होग्रायानो होआखिसै खमायना होबाय माबा नांलाय नांलाय दयालु ना खमायना होबायला माबा नांलाय केन्सेल खालामजाया दा जानाय नंला थाइसे खमायना सना थाइबासो थाइबा गथा दं बिहर खालामो मालाय 1,000 जाबाय दा जाबाय गोजोनबा खबसे नाम्बार 1 लाखजारि गंनै लायदो ओमफ्राय माखासे खाथियाव खनसेनि जायोबा बेखौ माबायदि बोखादो खामानि फैसाखौ ओरै हरनाय हरदो सारनो दे दालाय जिरायहैदो खामानि जोबा ओमफ्राय बाजाराव थांगोन सोर थांगोन दिनै 27/9/2019 मायथाइनि शुक्रबार खालारखालि धालिगाव गामिनि मानगोनां बिफा खाथिराम बसुमतारी बिमा रुंसारि द्रौपदी बसुमतारीनि सेथि फिसाजो बुजिदे सेथि फिसाजो दे फिसा हिसाबैबासो थामथि जागौमोन नालाय सेथि फिसाजो सहायना खामिनि बसुमतारीजों चिरां जिल्लानि सोनाब खामारपारा गामिनि बिफा अरेन ब्रह्म बिमा गयत्री ब्रह्मनि सेथि फिसाला ना फार्स्ट फिसाला ना होमबा मुस्रि फुंखा ब्रह्मजों दिनै मोननैबो हान्जानि सावरायलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय 19/11/2019 मंगलबार बांलायावबा 2 आगष्ट 1426 मंगलबार सानखालि गोथार जुलि जागोन होनना खौसेथि बे लेखा बिलाइयाव जुलिनि रादाय लाइखौ लिरनाय रादाय थायो ओमफ्राय बाय थाबाय दा नोंसिनि फैसागोन मुंसाइ हौवा हान्जा मुंसाइ हिन्जाव हान्जा ओमफ्राय नैबे थाबावबाय लाबोनांगौ मुवाफोरनि बिबान मोनसे बिबानाव थागोन मुवानि बिबानाव थानाय मुवाया जाहैबाय गाइखेर सेनि सापात बेनो आरोना आरो मुलि बे माबायाव आरोना ओरै मोनसे थिंख्लियाव एसे थालांबाय नोंदां मा हाबाया हिन्जावनि न'खराव जागोन ना हौवानि न'खराव जागोन बेखौ नांगोन बेबो लिरजागोन दे र' दे जागोन दे ओमफ्राय बेनिफ्राय नैथियाव जाहैबाय जों बैराथि जरासि नांगोन हिन्जाव गोदाननि देलायग्रा मुवाफोर बिसोर मा लाबोयो लाबावनांगौ मुवाया थागोन जोंनाव गय फाथै सापात सिगारेट बेबायदिबो थाहैबाय एसेसो नोंसिनि गोसो ओमफ्राय बाहाय दा नों नैखौल' सोहैदेरदो जे हाबाया जुलिया हिन्जाव गोदाननि हिन्जाव गोदाननि जुलिया थांगोन माना जेराव खालामो साइनो थांनानै ओमफ्राय जोबथारनायाव जाहैबाय जोबथारनायाव मोननैबो हान्जानि गेजेराव
रादाय खानायखौ फेलें खालामोब्ला बर' समाजनि आसार नेमखान्थि बायदियै दन्द मोननांगोन डाइरेक्ट बुंथिनाय थाबायदि मोननैबो गामि समाजा रादाय बिलाइखौ गनायना लाबाय होनना आसा खालामनाय आयु डक्टरबो खोदों जोंखौ खेबदो लाबो ओंखाम संग्राखौ दे होनसालाय ना बे ओंखाम संग्राखौ खे होगोन था आंथ' खेबनो होदे नोंसोर गिदिंदोब्रा फैदो आब' खामिनि निरिट बसनाया ओंखाम ओंख्रि संग्राया सोर होननानै सोंबा जोंखौ खोन्था खालाय जोंहा गिदिर गिदिर खाजोबा थादो दे आं भिडिअसो खालामदों दे भिडिअसो खालामदों जाबाय बोरै नायखानोसै भिडिअ खालामदोंसो जोंखौ आयु भिडिअ खालामबाय बे खालामनायखौ साराखौ माथो मोजां मोनोआखै नामा जोंखौलाय थ' आराम गोथाव संनाय जाहोदों आयै गोथाव गोथावथार नाया नै जोंखौ खालामजोबदोब्रा ओंखाम संग्राया निरिट बसनाय ओंखाम संग्राया सोरथो जोंसो बेसेबांबा गोथाव जाहोदों फुंखा जोंखौ भिडिअ खालामदो दालिनिफ्राय खिथादोलाय आथिङाव हरथाय ओंखामखौबो होबावदोब्रा ओंखामखौबो होदो देब' दै गुदुंथार जिसिया आब' हांनो रोङाखौ नंगौ नामा आंलाय मोदैखौ बयनाय